Main logoफोर बोरमा बिबु गदे होनदां दा बान्दार दा बे दं जेनेबा नांगौबा लांफै लोगोफोर जागोन दे अर्डार होबानो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थानो लोगोफोर जों दा दाननोसै बोरमा बेबु नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला आंबो फेमास जानांगोन ना दा हिनजावखौबो एसे नायलांदो इनो थांखि लानानै फैदो नायखौ नामालाय मायाव नायखौ माराखै मिथिबाय नायो जागोन हानाय आना चेक खालामनाय जायोलै बिराद खस्थ' दं लोगोफोर साफा खालामनाय गोदानाय दै फुदुंनांगौ खस्थ' लोगोफोर बारा गैला लोगोफोर Finally जोब्बाय लोगोफोर गोदोनायाबो दै दं नै फाइनालि जों दा बे बुखौ सेबनोसै लोगोफोर बेखौ सेबनानै गोरान खालामनोसै गोरान खालामना हालदि फोननोसै बेबादिनो आं लांनो ट्रेन बेयावनो लोमजाफा दैजाफाय आरो लोगोफोर बिदि सेबबावनांगौसो दै थानायनि थाखाय itu channel Besar banget dan wis ngene dong kayak ada sebelumnya bareng kan ini sama nih hौवाफोरनि सापर्ट खालामनाया ना हिनजावफोरनि बांसिन खालामो yang naik bermet like hore itu channelफोराव sama isi idine kai isi kom
Kali logoफोर दा हालदैफोरखौ लाबोना फैयामोन ओइ लगायफिननोसै जोङो दङ बे हालदैयालाय बेयाव गैया दोनग्रा जाबाय दे लोगोफोर हालदै लगायनोसै इयाव सोरनोबा नांगौबा लोगोफोर हालदै लगायनोसै खाथि खाथिग्रा लगायनायखौसो नों थिखांना होआ मानो आंगा लानानै फैया जों हालदै लगायनोसै एबार खाथि लानांगोन ना नुनाय रखम नै जाबाय बोरमा बेफोरनि हिनजावनि मालिक होनना खाना होनांगौ एख' गैया बबावहा नङा होनबा नङालै लोगोफोर हालदै सारखाबाय मात्र सारायावल' एवहैनांगौ बिराद साफा खालामदो हुलायनांगौबो गोनांथि गैया साफा एकदम साफाखा जोंनिया दा जारांरां नुसिगोन साइसआवनो लांनोसै इखो बाजाराव लांगोन अनासारा बारा दाम नङा लोगोफोर 60 थाखाल' भिडिअखौ नायना फैदोबा 60 थाखा मोनगोन सिंफोरखौ मोदोमखाबाय जानो फुरा नांखाबाय हालदै बडिगा दा नै दा जों खाबाय खाथाबबाय खाथाबनोसै दा लांनोसै आरोखि अनासारा दङ फांसनबो दंखायो दिनै सोर नांगौ थाब खालामलायदो अर्डार खालामहरदो थाब फैना लांफैदो बारा बुरजा नङा मालाबो 15 केजिसो जागोन नागारगोनसो भिडिअखौ फोजोबनोसै नामा फोजोबदो बेखिनियावनो दोनथ'दो होनदो फाइनालि लोगोफोर दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय फोजोबनोसै टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन